तो लोगोफोर गुड मर्निं गोजोन फुंबिलि आं दा बर्थमान दंफैयो न' खाथिनिनो मोनसे लकेशनाव दिनैनि भिडिअनि टपिकआनो जाहैबाय नोंथांमोननि सोंलु आरो आंनि फिननाय आङो नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइफोरखौ फारि फारियैनो होगोन कुएसननि एन्सारफोरखौ आङो भिडिअनि गेजेरजों फारि फारियैनो होलांगोन स' लकेशनखौ नाय न' खाथिनिनो मोनसे जायगायाव Q&A भिडिअ शुट खालामनो थाखाय फैदो स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो गोबां साबस्क्राइबारानो सोङो गोबां भिउवार्सफोरानो सोङो जे नोंथांनि फार्स्ट इन्टारनेशनेल ट्रिपआ बहा जागोन होननानै आंनि फार्स्ट इन्टारनेशनेल ट्रिपआनो जाहैबाय थाइलेण्ड आङो थाइलेण्ड थांगोन ओमफ्राय थाइलेण्डआथ' जोंनि आसामनिफ्राय बारा गोजान नङा गुवाहाटीनिफ्रायबो डाइरेक्ट फ्लाइट मोनो स' थाइलेण्डआव थांग्रोगोन आरोना आं साननैसो उनाव पासपर्टबो बानायसिगोन इन्टारनेशनेल ट्रिप मारिनो थाखाय स' पासपर्ट बानायग्रोगोन साननैसो उनाव गुवाहाटीयाव थांनानै आङो साक्सेस जाबाबो जायाबाबो आङो अरायबो ब्लग भिडिअ बानायबाय थागोन गोदान गोदान जायगा एक्सप्लर खालामबाय थागोन गोदान गोदान एक्सपिरियेन्स लाबाय थागोन आङो साक्सेस जागोन ना जाया मोनथिया बाट अरायबो ब्लग भिडिअआथ' फैबाय थाखागोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंजों कलाबरेसन खालामनो लुगैदोंबा आंनि वाट्सएप नाम्बाराव कल हरबानो जाबाय मेसेज हरबानो जाबाय स' आंनि वाट्सएपनि नाम्बारानो जाहैबाय 7576809601 बे नाम्बाराव कल मेसेज हरबानो जाबाय जमानो जोङो गप्र केमेराजों भिडिअ बानायगोन कलाबरेसन खालामगोन आङो भिडिअ बानायनानै इउटुबाव आपल'ड होयो नालाय स' मानसिफोरा लोगो मोनबाथाय आंखौ गोबां मानसिफोरानो सोङो आरोना बेसे भिउसआव बेसे फैसा मोनो होननानै बे कुएसननि एन्सारानो जाहैबाय 4K भिउसआव मथा मथि $1 मोनो आरो 1 लाख भिउसआव मथा मथि 700-800 थाखा बिदि फैसा मोनो आरो बेनो बे कुएसननि एन्सारा गोबां मानसियानो सोंबाय थायो बेसे फैसा मोनो 4K भिउसआव $1 से मोनो ब्लग चेनेलाव खिन्थु फाइनेन्सनि चेनेलाव बारा मोनो जोङो दाखालि अम्बुबासि मेलायाव कामाख्याव थांदोंमोन जे कामाख्याव थांनानै अजय बर'खौ लोगो मोननाया इउटुबार अजय बर'खौ स' गोबां मानसियानो सोंगासिनो बेनि उनाव आंखौ माने अजय बर'खौ लोगो मोननानै माबायदि मोनखो भिडिअ बानायनानै माबायदि मोनखो कुएसननि एन्सारानो जाहैबाय अजय बर' दाखौथ' लोगो मोननानै मोजां नांबाय मानसियाबो बिराद मोजां एकदम सिम्पोल बेजों भिडिअ बानायनानै लोगोसे बेरायनानै एक्सप्लर खालामनानै भिडिअ बानायनानै बिराद मोजां नांबाय स' बेनोसै इन्स्टाग्रामाव बिराद भाइरेल जादों बे भिडिअ आं मोनसे क्लिप्स एगारदोंमोन अजय बर' दाजों भिडिअ बानायनानै स' बिराद भाइरेल जागासिनो आंनि इन्स्टाग्राम आइडियानो जाहैबाय बर'नि ट्रेभेलार 24 बे माने इन्स्टाग्राम आइडिखौ नोंथांमोना थांनानै फल' खालामना होदो नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइफोरखौ एन्सारफोरखौ फारि फारियैनो होलांसै बिग्राय अफिसियेला सोंदो आदाया मा केमेराजों भिडिअ शुट खालामो आरो मा एपआव एडिट खालामो आङो गप्र हिर' 10 केमेराजों भिडिअ शुट खालामो ओमफ्राय आङो VN एपआव एडिट खालामो सुस्मिता राभाया सोंदो आदानि फेभराइट सिंगारा सोर आंनि फेभराइट सिंगारानो जाहैबाय श्रेया घोषाल बेनिफ्राय अरिजित सिंह बे सानैनि माने गानखौ बे सिंगार सानैनि गानखौ आं बिराद मोजां मोनो खोनासङो बेनोसै श्रेया घोषाल आरो अरिजित सिंह नेक्स्ट कुएसन धोरोम खुंगुरा सोंदो नोंनि गप्र केमेराया बेसे लानाय गप्रखौ इउज खालामना माबायदि मोनो ब्र आंनि गप्र केमेराया 23K माने 23,000 लादो एप्रक्स ओमफ्राय केमेराखौथ' इउज खालामनानै मोजां नाङो नाथाय माने भिडिअ शुट खालामनायावथ' मोजां र' क्वालिटि फैयो नाथाय भिडिअखौ एडिट खालामनो एपआव लांबाथाय भिडिअनि क्वालिटिया एसे डिक्रिज जायो बेनो मोनसे प्रब्लेम माने र' क्वालिटिया फैया एडिट खालामबाथाय माने शुट खालामबाय थानाय टाइमाव एकदम जिबायदि र' क्वालिटि जायो बेयो माने थांनानै एडिटआव थांबाथाय डिक्रिज जायो जोंनि गामि खाथि खालानि मानसिफोरा आंखौ ब्लग भिडिअ बानायो होननानै सिनायनाय जाबाय गप्र केमेरा लानायनिफ्राय ओमफ्राय बिथांमोना आंखौ लोगो मोनबाथाय सोङो आङो इउटुबनिफ्राय बेसे फैसा मोनो बा बेसे फैसा मोनगोन इयुनाव बे कुएसननि एन्सारानो जाहैबाय आंनि चेनेला दाबो माने मनेटाइज जाथ'वाखै मनेटाइज जानो थाखाय 1K साबस्क्राइबारजों लोगोसे 4000 वाच टाइम कमप्लिट जानांगौ बे क्राइटेरियाखौ आंनि इउटुब चेनेला दाबो पूरा खालामनो हायाखै नाथाय इयुनाव फिउचाराव जाहैगोन आंनि चेनेलाबो मनेटाइज जाहैगोन अब्ला आं दा इनभेस्ट खालामगासिनो आंनि इउटुब चेनेलाव माने भिडिअ बानाय माने फैसा इनभेस्ट खालामगासिनो बे फैसाखौ इयुनाव मोनफिनगोन रिकभार जाफिनगोन बिनि डाबल बिनि ट्रिपल फैसा इउटुबनिफ्राय रिकभार जाफिनगोन स' टेनसन गैया उनाव मोनगोन दा इनभेस्ट खालामगासिनो दा 100 जासिगोन दां साबस्क्राइबारा 1K नांगौ ओमफ्राय 200 घन्टानि बारा जाना दं आंनि वाच टाइमा आंनि चेनेलनि वाच टाइमा मोनसे भिडिअ भाइरेल जाबानो आरो बेथिं आरो चेनेला ग्र' जाखाबाय आरो नेक्स्ट कुएसन नोजोर वारिया सोंदो देग्लाय BTR इलेक्सनाव सोर पार्टिखौ अबे पार्टिखौ सापर्ट खालामगोन होननानै
आङोथ' पलिटिक्सआव एसेबां इन्ट्रेस्ट गैया नायनोसै लेट्स सी माने इलेक्शना खाथियाव मोनफैथो सोरनो भट होनांगौ उनाव साननानै नायनोसै नाथाय दासिम आङो माने डिसाइड खालामाखै सोर अबे पार्टिखौ माने भट होगोन आङो पलिटिक्सआव इन्ट्रेस्ट गैया नालाय बारा सन फुंबिलिया सोंदो आदाया मान्थलि बेसे रिचार्ज खालामो होननानै आङो VI सिम इउज खालामो ना 349 नि रिचार्जखौ सोयो 349 नि रिचार्जआ एकदम आनलिमिटेड डाटा जोबखाया आंनि भिडिअनि माने भिडिअफोरा 10 GB निफ्राय 15 GB नि गेजेराव थायो आपल'ड होनो गोनां मोनसे भिडिअआ 10 GB निफ्राय 15 GB नि गेजेराव जायो स' MB खौ बारा नांगौ जायो नालाय भिडिअ आपल'ड होनो थाखाय स' VI सिमखौ इउज खालामो भडाफन आइडिया बे सिमखौ इउज खालामो 349 नि रिचार्जखौबो सोयो आनलिमिटेड खा ओमफ्राय बेनोसै स्पिडाबो मोजां जोंनि एरियायाव VI सिमा नेक्स्ट कुवेसन आंखौ सोंदो सिद्धार्था नोंथाङा मा जब मावनो लुगैयो होननानै आंथ' एडिआरिनि जबखौनो मावगोन होननानै आसा खालामगासिनो सानगासिनो नायनोसै बेसे भेकेन्सि फैयो देग्लायथ' जागोन होननानै सानदोंमोन नाथाय एसेबां काट अफ थांबाय दा काट अफनि थाखाय थालांबाय माने नेक्स्ट इयार नायनोसै नभेम्बरालासे गोदान भेकेन्सि फैगोन होननाय खोनादों फैबाथाय एप्लाइ खालामना दोनसै मोजां स्टाडि खालामसै एडिआरिनि जबखौनो लानांगोन जब मोनबाबो आङो भिडिअ बानायनायखौ नागारा मथा मथि 1 लाख भिउस 100K भिउस फैबानो चेनेला मनिटाइज जाखायो 100K भिउसआव मथा मथि 4000 घन्टानि बारा जायो आंनो आरो मोनसे इउटुब चेनेल दङ 10K जानाय आरो मोनसे इउटुब चेनेल दङ नाथाय आङो बे इउटुब चेनेलखौ माने इउज खालामला भिडिअफोरखौ डिलिट खालामजोब्बाय साबस्क्राइबारा मथा मथि 10K नि खाथियावमोन ओमफ्राय दा गोदानै खुलिफिनदो मोजाङैनो नैबे चेनेलखौ माने बिपुल बर'खौ बे चेनेलखौ गोदान खुलिफिनदो ओमफ्राय 7 मानसि जाबाय दां आङो भिडिअ हगारनाया नैबे चेनेलाव गोदान चेनेलाव नाथाय बारा भिडिअ हगारनो हायाखै स' दा मोनसे मोजां भिडिअ फैबाय थासिगोन आरो नायबाय थादो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोन आंखौ गोबां भिउवार्सफोरानो सोङो जे आं मा डिस्ट्रिक्टनि आङो अबे जायगानि होननानै स' आं थानाय डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट आगोलो बाक्सा डिस्ट्रिक्टमोन ओमफ्राय आंनि जायगायानो जाहैबाय गुरेसरखौथ' सिनायखायो नोंथांमोना गुरेसरनिफ्राय मथा मथि 7 किल'मिटारसो फैनांगौ महरिपारा होननाय जायगाया जोंनि गामिनि मुङानो जाहैबाय महरिपारा स' बेनोसै गोबाङानो सोंबाय थायो आं अबेनि होननानै आङो तामुलपुर जिल्लानि गुरेसरनिफ्राय 7 किल'मिटारसो सिगाङाव फैनानै महरिपारा होननाय जायगानि